하등나? 치킨 하드. गिलिरथारना गिलिरथार आयौ ओइ दा मा मोनसेल' माथो नोंना मा नाममोनलाय ए लाबो पपि लाबो माम्बार गोलैगोन माबाया एफा फिसा इयो आरो लायबावनांगौ ना ए नै गाइस दिनै जि गोबावनि उनाव अमा बिबु बिथै बिखा जानोसै आरो आनैया एवबाय दङ नै गोथावनो जानोसै ओमफ्रायो आरो दंबावनो दाउ बिदै र' खोथानि नैयो दाउ बिदै हले खोस्लिखौ दाउ रोसि सोरबा रोसिबो होनो ना जोंथ' बिदैसो होनो माने नै लकेल दाउ आरो बेयो मोनबाय मोनजोब्बायानो फ्राय ओमफ्रायो नैबेयो मा होनो अमा बिथै बिखा बिबुआ मोननो दं आरो सब मिक्स आरो मोजांबो दं आरो बेवहाय मिक्स बे मोनसिगोनानो आरो नै जि गोथाव नुखाबायना बाबरे नै जोंहा बिथैखौ जानोसै बिथैया मोनबाय जानायना खोन्थानोसै Guys, ani goदान भिडिअ फैलायबाय आरो दिनै बेदर जादों आरो जोङो नै रिया जागासिनो दं बेदर जागासिनो दं जोंहा नै जादों नै गासिबो जागासिनो दं मालाय दिनाबो जागासिनो दं ya ang da adik aku di endo adik ya bala nanti kajar kasdong male adik ya zengagel kasdong adik jana ini the next day आंनावलाय गोरगोन नैबे सासेया नानि मोनाव थायोमोन आरोना नैयो बिनानाव एथ' जोंहानि सिनायखादों इ सासेखौ लम्बुखौ बेखौथ' आरो सिनायसिनखाथारोना बे सासेखौ जोंना दिनै थांसिगोन आरो एगजामा मैया जोबदों ना नोंना मैया जोबदोंमोन ना दिनै लास्ट फट' साफायगासिनो लोगो मोननाय नंला नालाय नंगौना नङा एबार गोबावजोंसो लोगो मोनसिगोन ना मालाबा बे अबाव खारनो नागिरखो नोङो हो अबाव खारनो नागिरखोहाय अबाव खारना फैखो स्टेसनाव थांग्राया ओइ अबाव खारना फैखो थांसिगोन नै आनैमोननाव रुम थायोमोन आरोना गारियाव सोहैगासिनो माल माथा नै लांबाय सोर सोर थायो नालाय बिदिनो लाना थांसै नामा पपिया सिमफ्राय फैसा मोनखो पपि गाइस नैबे बिस्कुटखौ सोर सोर मोनजादों कमेन्टआव खोन्थाहरलाय बे गोदोनि बिस्कुट आरो दाथ' नुनोनो नागिरला दाख्लै आनैया हाथायाव नुनानै लाबोना फैदों आरो जानो गोथावानो आरो दाबो गेस्रेमनो औ थांदो मालाय थांसिगोन
देनांसो गोबावनि उनावसो लोगो मोनसिगोन थांबाय पपिया रुपालि थांनायखौ गाबनो ओंखारबाय नामा गाबनो ओंखारबाय पपिया थांबाय नैबे रुमाव थायोमोन आरोना हिनजावसाया नै लांदां बिसनाखौबो होखादों आरो बिसना गंसे टेबोल आलना लेखा फरायनो थाखाय सियार नै इसोर गेलेगासिनो बल आयौ आयौ गोलैजोब्बाय नै जोंहा दिनै बोरमा बेदर संनो नागिरदों आरोना माने आङो नैयाव बोरमा खासि आरो नैयो पियास हाना लाबाय आलु ओमफ्राय नैयाव मस्ला मस्लि गासिखौबो माबाजोबना लाबाय आरो उनना लाजोब्बाय ओमफ्राय दा संनो रेडि खालामसै ना पप्पि बोरमाखौ दिनै फार्स्ट संगोन आरो आङो संफेराखैमोन माबायदि जायो दायो जानानै टेस्टखौ खोन्थानोसै आरो बिदिब्ला नोंथांमोना आंनि संनायखौ नायलांबाय थादो कुकाराव संगोन आरो नै कुकारखौ जानना लाबाय थाव होना लाबाय नै पियास होबाय आरोना पियासखौ होबाय पियासा खामफ्रामबायानो दा बेदरखौ हरनोसै आरो नै एबार बेदरखौ हरबाय नै आंना बोरमाया मस्ला मस्लि गासैखौबो होना लाजोब्बाय आरो आङो दसे थानानै दै होनोसै आरो दसे अर फिसा होनानै खोबना दोनथ'बाय आरो दसे थानानै दै होनोसै नै दा दै होनोसै आरोना आङो दै होबाय जासिगोन नामा ना नै जोंना ओंख्रिया मोनबाय बरियानो एसे जबनो होबावदों आरोना जाबाय आरो दसे थानानै जानोसै ओंख्रिया लाबाय दा लगायनानै पप्पिखौ जाहोग्रोनायसै आरो बोरै जादों पप्पिया टेस्टखौ खोन्थासिगोन पप्पि नै दिदि संनाय ओंख्रिखौ पप्पिया जोंना उन्दुनो ओंखारबाय नै सना पप्पि नै दिदि संनाय ओंख्रिखौ जाबाय पप्पिया जाबाय गब आरो बेदरखौ आयौ गुदुंथार दासो खांदों नालाय गुदुं जाथारदों बोरै जादों जिउ बेदर गब दे खोन्थादों बोरै जादों दिदिनि जानाया दिदिनि संनाया बोरो मानसियालाय बोरो थाखुमाबायनो उन्दुनो ओंखारबाय बिसोरा बिराद गेलेबायना सानाव बेखायनो जानोसै बिदिब्ला जाग्रोनोसै नै कुकारखौनो लाना जाबाय हो